25. 네. 정말나 라면게는 많이 잘라면 사발라봐요. 그래. 내신아 하면 장 신노 호시 되게. 왜 만에 디노 이스쿨이 샤바이 거이라 바이바이. 병. 나 비란 먹는 그만나. 딜루사. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयबो खनसे बर' हायफिनलायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे नोंथांमोननि अननाय सापर्टआव आंबो जोबोद मोजाङैनो दं आरोना आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय जों गामि खाथिनि खोलाहा मोनसे गामि दं आरोना ओरैबायदि माने दै लोमो अखा हाबाथाय ओमफ्राय जों गामिनि दुब्लिनिफ्रायनो ओरै लोमबोयो आरो ओमफ्राय बे गामियाव ओरैबायदि खस्थ'यै रायजो जानानै दं ओमफ्राय गामियाव फ्राय न'खर गैला बेलेगाव खारलांजोब्बाय ओमफ्राय फैनो लामायानो गैया बिराद दुब्लिजोंसो फैदों नालाय एसे ओरै जोंनि बे जों गामिनि बिजौजों फैनानै दुब्लि फैयो आं माने आवगोलनि मेन लामाजों लामा गैला आरोना थ' बेयाव माबायदि कन्डिसनाव बिसोरो रायजो जानानै दं मेसेङावथ' इसिबां माबा गैया आरो लामाजोंबो फैनो दुब्लिजोंबो फैनाय खिन्थु दैज्लाङाव ओरैबायदि खस्थ' लामायानो गैया आरोना थ' आं नागिर नोंथांमोननो लामाखौ नागिर नोंथांमोननो देखायलांसै आरोना बे गामियाव माबायदि खस्थ'यै रायजो जादों थ' नायलांदों गासिबो थ' चालो ओमफ्राय नैबेजों फैयै नैबेजों आं थाबायबोदोंमोन आरोना लामायानो गैया माने जानला मोनला थाबायलाबायो ओमफ्राय नैसिनाव हाबैनोसै आं बिसिनि न'खौ एसे देखायनोसै माबायदि कन्डिसन बे गोथौ नामा मोनसे हनै बे बिराद गिदिर फुख्रि दंमोन बेयाव ओमफ्राय बिराद नाबो दंमोन आरो ओमफ्राय दा सेस फबजोब्बाय ओमफ्राय फबनानै समान जाबाय आरो नायलाय थांलाय चलो नै दाख्लैनिफ्रायनो फैनो होननानै आं दिनैसो माने दै देरदों खोमा होननानै फैबाय आङो दैया खिन्थु दिनै बारा देराखै आरोना सिलायाव 24 घन्टा थायोना दैया बेबायदि कन्डिसन आरोना नायलाय बाथौआबो नै दैनि सायावसो दङ ओमफ्राय नोंसिनाथ' नैबाव फुख्रि दंमोन मोनसे समाव फुख्रियाबोथ' गैला एकदम जायगायानो बहुत चेन्ज जाबाय नैबे जिथुनाखि फिसा नुदों बे जों गामि आरोना ओमफ्राय जों गामिनिफ्राय खोलाहा थिग बेवहाय बिसोर गामिया ओमफ्राय नैबेजों मोनसे लामा दंमोन है थांग्रा लामाया गैला सेस ओमफ्राय नैबेयाव न'खरसे दंमोन बेबो खारलांबाय मालाय माने दै लोमै सब खारलांजोब्बाय बेलेगाव बिस्राल'थारसै आरो नायलाय माब्रै सोलिनानै दं एसे खोन्थादो रायजो जानायफ्रा दा बिदिनो दंसै आरो माने खस्थ' मस्थ'बाबो माने आं दा गथ'फोरा जोंहा बायना थाहैबाय दा बेयाव आं माने दा बोराय बुरै ओरैनो माने एसे मैगं थाइगंनिबो एसे माने जायो जानायखौ आं माने फाननानै इयुन एसे बोराय बुरै सोलिना जाना दंबाय दं आरो दा ना मानैसो मोनो सेरखायो ना मोनदों नामा दिनैबो दिनै गैयाबा आरो मब्ला दै रानबा नाङो आरो माने दैया इनके देरो इनसे आरो बारा अफार जादों दाख्लै माबायदि जादों दाख्लै खनसेयाथ' बिराद गिदिर देरदोंमोन हाबो इनि माखाव हाबदोंमोन खन्थाम जाबाय न' हाबनाय खम जारला नै बेबायदि आरो लासै थांनाया जागोन आरो माने हाथारा बायदिबा दा ओंखायनो खाननैसो ओरैनो हानायालागै थाथ'नानै नुदों आरो आं दा ठीक আছে माने खस्थ' मस्थ'यै दं आरो आं माने दा न'खौबो एसे देखायनोसै आङो बेयाव दै हाबलायो आरोना बाब्रे नाङा जोबना लाबोदो बिसानि न'खौ एसे देखायबाय ओमफ्राय कन्डिसनखौबो एसे देखायबाय बिगोमानाव सोंनानै ओमफ्राय दा थांनो नागिरदों गामियाव बिसोरनि मेन गामियाव आरोना नैसिना एकदम सोनाबथिं लास्टाव जायो बिसोरनि न'आ बिसिनावनो फार्स्ट माने दै मोनो आरोना ओमफ्राय थांनानै ओरै मोनसे दालां बारनांगौ बिराद खस्थ'यैब्लाबो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो नायलांबाय था नोंथांमोनाबो जोबोद इन्टारेस्ट जागोन भिडिअआ खारनाया नोङो साथा थखब बे हट साथाया लाबो नङाबा आंनो खस्थ' मोनदोंमोन फुख्रिया माथो जेबो माबाबो गैला खा खबर गैला सब हाग्रा जाजोब्बाय नायाव गोदो बे फुख्रि गोजामोन फबजोब्बाय गिलु बालु ना मोनोमोन बेयाव माने सानफ्रामबो बेबायदि दै आरोना दैयानो दै सानफ्रामबो बेलाव गैयानो मोनसे दै नुबार दै ओमफ्राय नैबे फायखाना ना माब्रै फैयो बेयाव माने दैयाव थाग्राया अयभास जाबायना नुवाखै माबायदि अयभास जाखो आरोबो थाबनो सब नोलो जाजोब्बाय नै ओरैबायदि नोलो बै थारुना सोरानि लामा दंखायो दा
लामा दंखायो दा नैबाव दालां दं नै बेबायदि मोनसे बेजोंनो माननानै थानांगौ जेनथेन दैयाथ' बुंजोबनाय नायलाय नै ओरैजाय सब दिनै बिसिम मोजांखाना सेमबायना ना बिसिमल'खा दिनै एसे सेमबायना थोद बे गिदिर देरनायावसो मोनफैनांगौमोनलै माथो दलंसिम गोथौथार मोनसे समाव जोङो मा खालामोमोन नैबे दैयाथ' बिराद गोथौमोन नालाय नैबे दैयाथ' बिराद गोथौमोन ओमफ्राय ना सारै सारै नैबाव बिराद हारमोन माबायाव औवा माबा दंमोन ना बिराद गोथौ दंमोन मोनसे ना नै बिराद बेयाव माने ओरै जेखौ माबानानै बखननानै मानसि रोबलायोमोन ना बिराद ना खमलफोर गिदिर गिदिर मोनोमोन ना बे समाव इयुनमोन आरो गैला फुलबारि थांजोब्बाय अ नैयो गन मोनसे थुना दोननांगौ दैया मुर्थे दैनि लेभेलखौ नोंथांमोना नुखाबाय दा नैबे जाबाय हाखर ओमफ्राय हाखरनिफ्राय सब ओरै बाग्लायबोजोब्बाय खिन्थु बारा गोथौ दैयाथ' बारा गोथौ नङा खोमा ना बे हाखरा बारा गोथौ नङा खोमा अ मुथुथे पाब्लिकसो जागोन दे आरोना थेवबो गोदोथ' बिदि नङामोन बिराद गोथौ मानसिफोर लायोमोन खिन्थु नै दिनैनि दिनाव माने एसे देरबानो ओरै बाग्लायग्रा जाबाय आरो अबस्था गैयानो औवा सुवाफ्रा रानजों रुन्दै जाजोब्बाय बेबायदि अबस्था ओमफ्राय दुब्लिखौ नैबे दुब्लिनि अबस्थाखौ नोंथांमोना नायनो हागोन दुब्लिया माने सब दैयानो जाजोब्बाय ओमफ्राय बैयाव मोनसे हालेवगासिनो ओमफ्राय बे माखासे द्लाम गायखाबायमोन नाम आरो गायखानानै माने सब माने दै लोमजोबफिनबाय आरो ना अबस्था गैयै लोमजोबफिनबाय माबायदि जायगाया वाव मा साइलै बिराद ना मोनगोन खोमा ना ना बिराद मोनगोन खोमा ना दैल'सार फैदो नोंनाव थाथ'यो र' माने जायगाया ओरैबायदि चेन्ज जाबाय आवगोलनिजों दानिजों बहुद डिफारेन्स जेबो माने आवगोलनि थानानै गैला आरोना जोंथ' गोदो बेयाव फैबाय थायोमोन ना सारफेलाबाय थायोमोन बे हाखरा बिराद खांख्राइ ना बामि ओमफ्राय बिदिनो फुख्रिनि ना गबोलाबायनाय मोनोमोन ना गोदो खिन्थु नैबे दिनैनि दिनाव बिदि ना बारा मोनलानो आरोना ओमफ्राय जायगायाथ' बहुद चेन्ज जाबाय आवगोलनि बायदि नंला माने हाखरनि खुनु नामानो गैला आरो ओरैबायदि गाज्रि जाबाय जायगाया नैबे लामाखौ नोंथांमोना नायनो हागोन नै बे लामाया जाहैबाय खायजामाथिनि मेन लामा बेखौनो बिसोर गामिया माने मेन लामा होननानै बाहायथ'नो गोनां जाबाय उफाय गैला माथो दायो माने दै गोजासो दैनि सिङावसो लामायानो गोदो नैबे फारसेथिं थाबायोमोन होनबाबो नैबेबो बिदिनोमोन थेवबो माने बेबायदि दै जायामोन आरो नैबेजोंमोन बे लामाया नैबेजोंमोन मोजांमोन ओमफ्राय बेयाव दै लोमजोबनायनि थाखाय मानसिफ्रा माने बेखौ गारनानै खारलांबाय आरोना बेलेग जायगायाव खारलांजोब्बाय बेयाव न'आव मोनसेबो गैला नैबेयाव सोब दै लोमजोबगोन आरो दै नुजोबगोन आरो ओमफ्राय आं नैबे जराव आरोना जानुवारि मासाव आं मोनसे नोंथांमोननो ना सारनायनि मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना आं ना सारनाया बेनोमोन आरोना जायगायानो ओरैबायदि गाज्रि जाबाय कन्डिसनानो गिदिरसिन जाबावो जागोनलै दैया दैयाथ' दिनै खम होमबाबो माने अबस्थाया गाज्रि जाथारबायना बेबायदि थाबाय दै बारबाय थानांगौबा मा मानसि जागोनलै औवाफ्राबो देरनो रोङासै नै गोदो गिदिर गिदिरमोन एकदम औवा थेरै बायदि जाजोब्बाय औवा बुरखायानो नैबावबो न'खरसे दंमोन सोरहानिमोनलाय बेयो खारलांबाय बिसोर बेयावबो न'खरसे दंमोन खारलांबाय दै लोमनायनि जाहोनाव ओमफ्राय नैबावबो न'खरसे दंमोन बेबो खारलांबाय दै लोमनायनि जाहोनाव गैला नै माने न' गोजासै आरो गारि खारजोब्बाय
ओमफ्राय नैबे मोनसे नै फिसा दं आरो इयाव ओमफ्राय गैला बिसोरबो खारलांबाय नै माने सब खारलांजोब्बाय आरो न' बिथाल'सै बिसिनावथ' थांनो हाया दायो र' दे नैबाथ' मा ओमफ्राय फैयै फैयै एसे नैबाव गामि गेजेराव मोनफैबाय आरो ओमफ्राय बोरि जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय नैबाव इयावबो न'खरसोमोन बेबो गैला नैबे न'खरसोमोन बेबो गैला ओमफ्राय बेयावबो न'खरसो दं बेबो गैला नोंथांमोननो एकदम मोनसे दुखु गोनां खोथा खोन्थानोसै आरो आं दायो जोंनि बर' हिसाबै जोंनाव माने दा बिराद प्रब्लेम जादों नालाय फरायसालिनि प्रब्लेम दा फरायसालिनि प्रब्लेम नालाय बिसोर गामियाव मोनसे फरायसालि दंमोन आरो बिराद गोदोनिफ्रायनो दंमोन बियो ओमफ्राय फैयै फैयै बेसे गोबाव जाखो बे स्कुला बन्द' जानाया गोबाव जाबायलै गोबाव जाबायना ओमफ्राय दा स्कुल हिसाबै न'ल' दंसै आरो ना ओमफ्राय जेबो गैला गथ'फ्राबो आवगोल फार्स्ट टाइमाव जायोमोन गोबां जायोमोन गामिनि गोजायैनो गामियावबो गासिबो थाजोब नालाय गामियाव मानसिबो गैला स्कुलबो गैला जेबो गैला आरो जों मोनसे समाव बेयाव फैबाय थानो मोन्दों बोरै स्कुलाव हाबाखैबाबो गेजेर गेजेर बिसोर गामिनि गथ'फोरजों माने लोगोमोन नालाय गेलेफैलायबाय थायोमोन आरो ओमफ्राय बे स्कुलावबो जों गेलेफैनो मोनलायलायोमोन ड्रयिं स्कुलनि कन्डिसन बेसे देखायनोसै मा स्कुलमोन बियो नैबे जाहैबाय नामखौ आंना नोंथांमोन डाइरेक्ट खाथियाव देखायनोसै आरो ना नै नोंथांमोनहा नायनो हागोन काजियामाति बड' फरायसालि बड' गुदि फरायसालि बेखौ एसामिसनि लिरनाय दं आरो ना नोंथांमोना फरायनो हागोन नैबे जाहैबाय काजियामातिनि एल पि स्कुलनि अबस्था मानसि बेयो माने दिनैनि दिनाव स्कुल हिसाबै गैला बायबाय बेयाव माने खुनु दिन स्कुल जानाय नंला आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा माने स्कुला बायलांबाय होनबाथाय आरो बे मालाबाबो माने जाफिननायनि चान्स गैया नालाय थ' स्कुल बायनाया जोबोद दुखुनांथाव जादों आरो ना थ' टेबोल न' सिङावनो दंजोबो देखायबावनोसै आरो ना नोंथांमोना नायदो बेनोमोन आरो ना स्कुला माने सब हाग्रा दुजोब्बाय मानो होनबा दै लोमबाय थायो नालाय दिनैसो बेयाव माने दै लोमाखै बेलेग दिनाव लोमो जाहैदों आरो ना माने नैबे दैखौ नागारबानो सिनायनो दैया बेसेबांबा गोजौआवसो दंखायो हाखरनि ओमफ्राय बिथिं एकदम डाउन आरो ना गाहायथार एसे देरबाबानो मुरसे ओरै बोहैबोयो आरो नैबेयावहाय गलिल'सै आरो ना ओमफ्राय नै बेयाव माने न' गोजासै जेबो गैला बेयाव बारियाव मेसेङाव माबा मोनसे फैयो खोमा आन्दासाव मेसेङाव जायो दै जाया नालाय नैयावबो माबा दं सबाय बिमा दं ओमफ्राय नैबे मेन न'मोन आरो ना बे न'आ नै अबस्था बेबायदि अबस्था बानलु थायनानै मोनफ्रुलांजोब्बाय नै थेवबो जाग्रा गैया ओरैबायदि जानानै दङ फाथै माने गांलाब जानानै दङ नै अबस्था बेबायदि आरो ओमफ्राय दै गाहायाव दै जाबाय थायो नालाय ओमफ्राय बायदिसिनाबो थाजांगिनांगौ आरो ना दै जिबौफोरबो हाबना थाजांगिनांगौ बेबायदि अबस्था न'आव सलार दंजोबो बेयावनो बेबायदि अबस्था जाबाय आरो ना ओमफ्राय बेनि थिग नैबे साहाथिंजायनो गालिनो नैबे साहाथिं सब दै गोजा नै एसे देखायलांबायसो आं नैबे गामि खर'थिंजाय थिंख्लाब बारनो हायो ओरै नायलांबावदो नोंथांमोना आंना गायदेन्सआनो सिगां मोनहैबायानो फैद' माबार गाग्रब बिराद गाग्रब माने लामाजोंनो दै खारनाय नालाय जायगायावनो खुरदुङो जायगायावनो गोजौ गाहायथार जायगायावनो थ' मोनसे खोथाया बेनोमोन आरो ना मोनसे समाव माने बिराद ग्रोम मोनसे गामिया माने नैबे गामि गेजेरजों दै दंमोन बिदिनो बे दैया माने फबनानै मा जाखो माने गोथौ नंला नालाय एसेयावनो एसे दैया उसिलाबायो फबलाबायो गामिखौ माने लोमसावलाबायो आरो ना थ' बेनिखायनो माने गामियाव रावबो थानो हाला उसुखुथु जाजोब्बाय ओमफ्राय नैबे बेयावबो न'खरसोमोन नै बेयाव न' दङ खिन्थु मानसिया गैला आरो ना थिग साहाथिं नायलाय नै सब दै गोजा नै बिदियाव सोर थानो हानो नायलाय नै जोबोद असान्थि सिलाया सब हाग्रा गोजासै बेबायदि अबस्था फैयै फ्राय गामि खर'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय नै बिथिंजाय माखासे न' दंबावो बिसिनिथिं दैया बारा उफुद्रुक जायाना ना जायो बिथिंबो ओमफ्राय नैबे जाहैबाय रायजोनि न' गामिनि बेयाव बारा हाग्रा गोदो बेयाव बिराद गोथौमोन जायगाया थेवबो बेयाव माबा खोजोबनानै बारा दै जाला आरो ना नैबे जाहैबाय माने गामि गेजेरावनो बिदि मोनथाम मोनब्रैसो दालां बेबायदि दङ आरो माने बिदिजोंसो बारनांगौ दैखौ ओरै थाङोबा ओरै बारदोलाय ओरै थाङोबा ओरै बारदोलाय माने गामि गेजेरजों दैया खावनै खालामदों नालाय बेबायदि अबस्था ओमफ्राय नैबे दैनि अबस्थाखौ नायनि
दैया फुरा नै फुल आरो नायलाय नै ओमफ्राय नैबे रायजोनि न' ओमफ्राय बिनि थिक नैबे जिथुनाखि गामि नुहुरदों बे लाखालै साथाव लाखालै ओमफ्राय नै जे जिथुनाखि थिक साहा गामि नुहुरदोंना बे जाहैबाय जों गामि आरोना ओमफ्राय नैबे जों गामिनि दुब्लि बेयाव बिराद मोजां माइ जायोमोन ओमफ्राय नैबे जिथुनाखि दै बे थौले जानानै बेयाव फबथेनानै माबा फबथेयाखै जेनेबा थौले जानानै बे दैया उसिनानै नैबे गाहाय नालाय जायगाया दहला नालाय बे सब दै लोमहैजोबो आरो ओमफ्राय जोंनाबो नैबे जेराव हा दंमोन बै आं दहाय फुख्रि सारदों होननाय खोन्थानाया बे जेराव दंमोन आरोना बे लोमहैजोबनानै माने माइखौनो गायनो हाया आरोना नुवाखै माबायदि दुब्लि गंसे बेबायदि दैयानो गोजा दिनै बारा दै जाबावाखै एसे खम खिन्थु अखा दै देरबाथाय सब गुफुर जाजोबो दैया माबाया दुब्लिया ओमफ्राय बे दंफां फिसा फिसा नुहुरदोंना बे सब फुख्रि जावना दोनजोब्बाय आरो मानसिफ्रा ना थाथों होननानै नुवाखै नै थ' लोगोफोर नोंथांमोननो मा बुजायबावनो मा खोन्थाबावनो माने आं गामिनि सानैसो मानसिखौ लोगो मोनगौबा सानदोंमोन थ' दा दिनै दिनाव माइ गायनायबो सम जाबाय नालाय ओमफ्राय जि न'खरनिसो दङ बिसोरबो माने गामिनिफ्राय गारनानै खारलांजोब्बाय थ' ओंखायनो रावखौ लोगो मोननाय जायासै आरोना थ' आं जेसेबां हायो नोंथांमोननो खोन्थाबाय बेखिनियानोमोन ओमफ्राय सोरखौबा लोगो मोनबा एसे सोंनानै नायसै आरोना गामिनि हालोदा माने दैलाङाव माबायदि जायो जोंथ' फ्राय फैबाय थानाय जाया नालाय मिन्थिया ओंखायनो माने गोबावजों खनसे फैबा बेबायदि माबाखौ नुफैयो आरो थेवबो माने जाय माने गामिनि मानसिफ्रा माने थाबाय थागौ बिसोर माने खस्थ'खौ बिसोरनिफ्राय सोंनानै मिथिबा साबसिन जायो आरोना थ' लोगो मोनबा एसे खोन्थागोन आरोना नोंथांमोनहा एसे नायलांबाव थ' नै बिसोरबो खारलांबाय बेलेग नोंसोरबो खारलांबाय दा बबेबा ओइ जेराव बै हाजों गामियाव नै सासे लोगो मोनदों र' एसे सोंना नायसै आङो नै गोदोनि माने जोंथ' लोगो मोनलायबाय थाग्राखा नालाय ओमफ्राय गामियाव मानो खारलांनाय जाखो नोंसोर बोरै खारलांलायनाय जाखो गामिनिफ्राय माने थानो सुख गैथारालै दैया दैनि थाखायनो खारनो गोनां जाबाय गोदो मिलिटारिफोरनि थाखाय माबा गैयामोन सुख गैयामोन दिनैनि दिनाव दैनि थाखाय सुख गैया नङा होमबा लामा सामा अबस्था गैया नै दालाङा नै दिनैनि 5G जुगनि दालां आरोना नैबे ओमफ्राय बैथिंबो गंनैसो नुबोदों आङो बेबो बे एखे बोरैबा जुदि गथ'फोर माननानै जुदि गलांनांगौबा गैला आरो सेस दाहारखा आरो गोथौखौ बुंदो नै गोथौखौ नैबे ओरै सिंनिफ्राय माबा जाखांबोनायखौ नुबानो मिथियो आरोना बेबायदि अबस्था माने थ' ओंखायनो बिथांमोना बे जायगाखौ गारनानै खारजोबनांबाय उफाय गैया दा हजों मोजां ना जायगाया मोजां ओइजों फाथाखौनो मोनाखै दा दै देरनांगौथ' मिथिया इयाव फैबासो मिथियो माने बिदि जानानै दं आरो थ' बिस्रानि न'आव आं दानि नैबेयाव एसे देखायदों आरोना नैबेनिमोन फाखानि लुलायबायमोन बेस्राफोर अबस्था गैला माथो खालामबावनो गारनानै खारनांबाय गामियावबो नों रावबो गैयाबा थानो सुखुवा ना एसे एनैबाबो न'खरसेल'सै ना बिस्राबो दाबो दंना आदसा जों एसे सिगांथिं थांना नायबावनोसै ना दे बिसिनाबो थेवबो गेजेरजों थांनाया गोथौआर नामा नोंसोरसो रोंसिबो थाबायबाय थाग्राहाय खना खनला बारिजोंसो थाबायनो गोनां जागौमोन ओरैबायदि अबस्था बाब खनसेथा बारहरनांगौलै नैजौ बारहरनांगौमोन आंबो गोदोनिफ्राय बारफैबाय थाग्रा रोंगौ माने रोङा नोङो बारनो दानि गथ'फ्रा दै बारनो रोङालै बैनिफ्राय नैबाव गाहरगा खनसेनो हायोबा खारा एवगालाय फिउ हर माथो नै गामि खर'थाराव बेबायदि बुंजोबफैखाय दैया नैबाव माथावरि दंमोन ओमफ्राय ओरैजाय बिराद डाउन नायलाय बिराद गोजौ जायो ओरै थांनानै नैबाव बाइक बाज्रुमनानै ओरै थांजोब्बाय दै ओमफ्राय इयावबो न'खरसो मोनो बिसोराबो खारबायना बिसोराबो ओमफ्राय खारनायानो जायासै आरोना रावबो खारैयानो गैला बिथिंजाय फुल दैया नै बिराद गोजौ आरोना नै बेनि माथावरि सिस्टेमनि नालाय बेनो लामा बेनो माथावरि ओंखायनो बेयाव दैया थिल थिल जाफैजोब्बाय आरो नै जिबौ नै बेफोरनो गाज्रि माने जिबौबो ओंखारलायबाय आं नै जिबौआ हाबहैबाय बेयाव थ' बिदिखौनो गिनांगौ आरोना दै देरबाथाय माने जिबौ ओंखारो दासो खारलांलायबाय नै मासे बेफोरनो अराव मानखाना थासिगोन आरोना दायो
सेस नैबाव दैया लोमजोबलायबाय नै बेयो हा गोमोन जाबायमोन खोमालै फुख्रि बायदि जाफैजोबबाय लोमजोबफैबाय नै जोबोद गाज्रि अबस्था जाबाय नै नैबे दालांखौ नायनो हागोन नोंथांमोना मा डिजाइननि दालां नै गोलावनो ओरै होलांबाय थानाय बेयाव आरो माने मालाया दैखौ थबस्र' होयो बिसिना मा होयो दैजों समान समान दैयाबो खारफालांगासिनो बेजों समान समान होफालांगासिनो आरो नै दालांखौ बेबायदि अबस्था ओमफ्राय नै बिदिजों माने गासिबो दालाङानो बिदिनो आरो ना औवा थथाम होनाय थब्रै होनाय थनै होनाय खाजाबनानै बारनाय गोजा आरोना सोबावबो बेबायदि अबस्था एकदम खोमसिथार औवाबो दं नै बारा मोजां नङा जायगाया नै बेबायदि अबस्था माने बारदावग्राखै रोंगौ आरो ना तो गामिनि कन्डिशना बेबायदिमोन आरोना ओमफ्राय नै जोंना गामिनि लकेल टुर गाइडखौ आं बिदाय होबाय ओमफ्राय बेजों बारनानै आं ओरै थांसिगोन आरोना ओरै थांनानै ओरै सा थांसै ओमफ्राय बेना न'आ नैबावनो ओरै थांसिगोन गोथौना दैया ओमफ्राय आं ओरै दै बारा खमजों थांसिगोन आरोना फैयै फैयै गामिनि दहाय आं फार्स्ट हाबजेननाय लामायाव मोनफैबाय आरोना ओमफ्य नैबे जोंनि गामिनि उनथिं नुनाय दुब्लि बेयाव मानसिफ्रा हालेवगासिनो आं देखायखाबाय ओमफ्राय दा आं दुब्लियाव गाखोथारबाय आरोना मानसिफ्रा फ्राय ओरै माबाखौ गायजोब्बायमोन ओमफ्राय मानसिफ्रा हा गोमोनदों सेब दै लोमफैजोब्बाय आरो दै देरफिनजोबनायनि जाहोनाव माखासेखौ माबाया बालाया फबबाय ओमफ्राय माखासेखौ ओरैनो दैया लोमनानै दं आरोना थ' बेबायदियाव जोंनि मिमां हालामाव मानसिफ्रा माबायदि डेन्जार माबायदि आसुरित होननानै सोंहरबाय थायो आरोना थ' जोंनि मिमां हालामाव बेबायदि अबस्था आरोना सोब जायगायावनो नङा थेवबो खन्द' खन्द' जायगायाव बेबायदि आरोना ओमफ्राय बेबायदि माने जोबोद खस्थ' सोरबाफोर माने जोबोद खेथि मावनानै बेबायदि खस्थ'यै खेथि मावनानै जे बिराद हाल खेथि मावनानै माने माइ गायो थ' माइ गायखांनानै मा जायो बेबायदि लोमो फबो ओमफ्राय बे माइखौ मोना आरोना थ' जोंनि मिमाङाव बेबायदि जोबोद खस्थ' खालामनानै मानसिफ्रा रायजो जागासिनो दङ ओमफ्राय गामियाथ' आं दानि देखायखाबाय गामिया सब गामिनि गारना खाजोब्बाय ओमफ्राय जाय मानसिफ्रा माने बेलेगाव हा मोनथ'वाखै बा हा बायनो हाथ'वाखै बिसोर माने बेयावनो एकदम खस्थ'यैब्लाबो दं आरोना थ' बेबायदि अबस्था जोंनि मिमां हालामाव बेबायदि अबस्था थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे सोरबा जुदि गोदानै भिडिअखौ नायफैदोंबा साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना हमनानै थ' मानो होनबा एकदम जोबोद बेबायदि खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनांगौ जायो नालाय नोंथांमोननि माने एसे जुदि मेहनतावनो जोंबो जोबोद माने साहस मोनो आरोना थ' बेनिखायनो भिडिअखौ आं बारा गोलाव खालामना सानबाय बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना थ' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब्बाय थेंक इउ फर वाचिं